Hello, खुलुमबाय बयनिसिमबो। वेलकाम बैक टू द चैनल राजा कुंगु यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि मोनसे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। आसा खालाम नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं होननानै। दा दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्सआव फैदो रायजो राजा नोंथांमोन। ओमफ्राय सानडे कमेन्ट्स बक्सआव जायनि कमेन्ट्सफोरखौ पिकआप खालामाखै नोंथांमोना गाज्रि मोना होननानै आं मिजिंथिबाय आरो बाहाय बयनिबो कमेन्ट्सफोरखौ होजोबनो बिराद टाइमनि खोथा थायो। दा बेनिखायनो मोनफा मोननैल' कमेन्ट्सखौ पिकआप खालामनाय जाबाय। गाज्रि मोना होननानै मिजिंथिबाय आङो। दा आङो दिनैनि कमेन्ट्स बक्सखौ आं फरायलांनोसै। दा फार्स्ट कमेन्टआव फैदो थुलुंगा दैमारिया बुंदों अखा खोरोमनायाव नेट अन खालामबा माबाफोर जायो नामा नेक्स्ट सानडे वेटिं खालामनानै थाबाय। थुलुंगा दैमारि नेट अन खालामनायाथ' जेबो प्रब्लेम नङा। दा अखा खोरोमनायाव फन दांबा एसे रिक्सनि खोथा थायो। जोंहा मबाइल जायखिजाया इलेक्ट्रनिक बुस्थु जायखिजाया बुस्थुखौनो गावनियाव जुदि नांफ्लांलाबायोबा गिनांगौ। ओंखायनो बे मा होनोमोनलाय कारेन्ट बुस्थु नालाय नेट अन खालामनानै दोननायाथ' एसेबांनि जेबो गिदिर खोथा नङा। माने अखा खोरोमनायफ्राव जोङो फनफोरखौ दांनो नाङा, इयारफनफोर खोनासंनानै लानो नाङा। माने अनेक घटना जायोना बिदिजोंबो अखा खोरोमनाय मानायजों। दा अखा खोरोमनायाव नोङो नाइट्रजेन गेसानो ओरै एटमस्फियारनि नाइट्रजेन गेसानो हायावहाय फैलायलायो बिदि मा दं साइन्सनि मोनसे मा दं नाइट्रजेननि रिसाइकेल माबायाव। दा बेनि थाखायनो जोङो अखा खोरोमनायाव बै इलेक्ट्रनिक बुस्थुफोरजों खेला खालामनो आरो जों बाहेराफ्राव लांदां जायगायाव थालाबायनो नाङा। ओमफ्राय नेक्स्ट नीलाक्षी बसुमतारी जानोसो लुगैबाय दादा नुनानै बाट आंहा गेस जायो बिदिखौ जायोबा अब्लाबो जाखायोसै। बियो मैयानि मोनसे भिडिअ मुरिनि आलु मुरिनि सायाव कमेन्ट होदोंमोन। दा जायनाखि गेस्ट्रिक दं बैसोर मानसिफोरा बे माखासे जायफोरखौ जाबा गेस्ट्रिकआ दावखै बेफोरखौ जायैआनो गाहाम। बिरसिं गयारि बुंदों शिलंआव मबे कलेजआ साबसिन आं फरायहैनो सानदोंमोन डिग्रीनि। दा बिरसिं गयारि दा शिलंआवहायथ' एसेबां मानि बुरजा कलेज गैया। ओमफ्राय दा बाहायबो नोङो माखासे गासिबो मोजाङानो खिन्थु माखासे टप दं आरो मोनथाम मोनब्रैसोआ बैफोरो टप आरो ओमफ्राय इसिबां मानिथ' बुरजा कलेज गैया। नों शिलंआव जुदि मोजां रोखोमनि फरायोबा बुरजा कलेजबो गैया जाहैबाय नालाय। दा नोङो माने गल्ड मेडेलबो मोननो हायो आरो टपारबो जानो हायो। नोङो इउनिभार्सिटिनि गल्ड मेडेलबो मोनहैनो हायो जुदि नों मोजां रोखोमनि फरायोबा शिलंआव जुदि नों फरायोबा। दा नों जेनेबा आसामावथ' हिसाब गैयै कलेज दं, प्राइभेट दं, गभर्नमेन्ट दं, हिसाब गैयै कलेज दं। ओमफ्राय नोङो दा शिलंआवहाय नोङो इसेबां मानि बुरजा कलेज गैया। आखाइयाव साननो हायो आरो ना मोनसे दङ जायनाखि शिलं टाउनाव दं बेफोरल'। ओमफ्राय ओरै माखासे टुराव थाबाय एसेबां मानि बुरजा गैया। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननो जानाय रिकमेन्ड खालामनाया जानाखि नोंनो रिकमेन्ड खालामगोन शिलंआव गासिबो माने गभर्नमेन्ट कलेजबाबो फैसाखौ बुरजा होनांगौ माने इयारलि आरोना इयारलि। ओमफ्राय नोङो सेन्ट एन्टनिसफ्रा नाम्बार 1आव गोलैयो सेन्ट एन्टनिस। ओमफ्राय सेन्ट एडमान्स ओमफ्राय शिलं कलेजआबो मोजां। UCC कलेजबो दङ। दा इसिबां मानि बुरजा गैया शिलंआव मोनथाम मोनब्रैसोल' दंखायो गिदिर मोजां कलेजफ्रा। ओमफ्राय हिन्जावफोरनि मोननै मोनथामसो आलादा कलेज दङ, हौवाफोरनिया बेफोरनो। ओमफ्राय नेक्स्टआव फैदों मैदोम बसुमतारी बुंदों जोंना आसामनि पेसेन्टफोरा मारैथो रिकभार जाफिनखो अबे भेक्सिनजों रिकभार खालामखो बिसोरखौ। मैदोम बसुमतारी बेखौथ' आंबो मिथिया बै जायनाखि डक्टरफ्रा मा मेडिसिन बाहायनानै रिकभार खालामखो। ओमफ्राय आसा खालामो जायनाखि दंबावो बेफोरबो थाबैनो रिकभार जागोन होननानै। ओमफ्राय गपाल बसुमतारी बुंदों आदा आं नोंनि भिडिअखौ जोबोर मोजां मोनो। आंबो इउटिउब खुलिनोलै नाथाय दाबो जाया। फैसाबो 150 रां होबाय नाथाय दाबो जाया मानो। नोंथाङा अबेखौ खालामनांगौ बुजिनो मोनासै। इउटिउबावथ' फैसा होनाङा, इउटिउबाथ' फ्रियैनो चेनेल जायो। खानिराम MRY बुंदों आदाया गिबि समाव केमेरानि सिगाङाव ओंखारनो लाजियामोन नामाब्रा होननानै सोंदों बियो आंखौ। ओमफ्राय बेनि माबा मोनसे बुद्धि माबा खायदा खिथानो थिनदों खानिराम MRY। माने सिगां टाइमाव बिराद माने फननि सिगाङाव ओरै खालामनानै रायज्लायबा बिराद लाजिनो ओंखारोमोन। माने केमेरायाव नायबा माने सिरियास जाफ्लांनो नागिरोमोन आरो माने नोंथांमोनजों जेरै रायज्लायदों बेबायदि फिलिंसआ फैनो नागिरामोन। ओमफ्राय खालामदाव प्रेक्टिस खालामै फैदों आरो सिगां दाराव ओरैबायदि गाज्रिमोन माने सिरियास जाफ्लाङोमोन। ओमफ्राय जानो नागिरामोन आरो होनब्रबलाजोबोमोन होननायफ्रा एकदम वेलकाम बेक टु द चेनेल बायदिसिना माबाफोर जायखिजाया आं माबा मोनसे खोथा बुङोब्लाना होनब्रबलाजोबोमोन आरो बेबायदि जायो केमेरानि सिगाङाव होनबा। नोंथांमोना ट्राइ खालामनानै नाय नों माबायदि होनब्रयो आरो ना उल्टां फाल्टां होनब्रबलाजोबो। ओमफ्राय आगोलाव बिदिनो जेबो गैयामोन माने जायामोन आंनि खालामनायाबो। ओमफ्राय दा लासैनो प्रेक्टिस खालामदाव माने जालांबाय आरो दा। एसेमप्लि प्रडाक्शना जोबोद मोजां कुइसन सोंदों साबसक्राइबार बुरजाब्लाबो अबेबा भिडिअआ मानो भिउस बुरजा फैया अन्नानै खोन्थाहरदो।
फिल्म प्रडाक्शन माने साबस्क्राइबार बुरजाबाबो माने माखासे मानसिफ्रा अबेबा भिडिअखौ मोजां मोननानै साबस्क्राइब खालामफ्लांबाय दा आंनि अबेबा ट्रेभेल ब्लगखौ मोजां मोननानै साबस्क्राइब खालामबाय अबेबा फुड ब्लगखौ नायनानै साबस्क्राइब खालामबाय अबेबा इन्टारभिउ लानायखौ साबस्क्राइब खालामबाय दा माने आलदा आलदा बेखौ मोजां मोननानै साबस्क्राइब खालामदों बिसोर गावसोरसो जायनाखि नोंथांमोनसो मिथिसिगोन दा बेनि थाखायनो माखासे कन्टिनिउ माने क्वालिटि कन्टेन्ट जायाबा अबेबा भिडिअसफोरा भिउस फैहोनो हानो बिराद प्रब्लेम जायो माने कन्टेन्टनि सायावबो सोनारो दा जेन'बा नोङो ओंख्रियाथ' सामफ्रामबो गोथाव जायाना दा जेन'बा ओंख्रि थावनाय थावैनि खोथा थायो दा बिनि सायावबो अबेबा भिडिअसफ्रा भिउस बुरजा फैया दा बाहाय जोंनाथ' मिउजिक कन्टेन्ट नङा दा मिउजिकनि बायदिथ' बयबो शेयार खालामनाय बयबो नायनाय बेबायदि नङा जोंनिया जायनाखि गोसो जायो बेसो हाबफैयो नालाय दा जोंनि बांसिन मानसिफ्रा मोजां भिडिअसफोरखौ नायनो इन्टारेस्ट मोना माने मोजां नों भिडिअ खालामबा बाहाय बुरजा भिउस लाबोनो हाया गाज्रि भिडिअ जानला मोनला गोदाव सोरावबाथाय बाहाय भिउस लाबोनो हायो बेबायदि दा बेनि थाखायनो आंनावथ' नोंथांमोना मिथिगौ आं माबायदि भिडिअस आपल'ड खालामो दा बेनि थाखायनो माखासे भिडिअनि क्वालिटि आरो माखासे भिडिअनि कन्टेन्टनि सायावहाय नायनानै अबेबा भिडिअसफोरा भिउस फैया माने कन्टेन्टआ एसे दामि जानांगौ आरोना इउनिक जानांगौ बेफोरबायदिनि सायावसो बांसिन बुरजा भिउस फैयो थारमाने जेनेबा फर एग्जाम्पल दा जेनेबा ओंखामखौ माबोरै जायो दा ओंखाम माबोरै जायो बेखौ बयबो मिथिखागौ दा बेखौ रावबो नोंनि भिडिअसखौ नायनाय नङा दा बेबायदिनो सिम्पोल भिडिअसफोरा माखासे जायनाखि मिथिखानाय टपिकफोरनि सायावहाय बेफोरबायदि भिडिअसफोरनि सायावहाय बारा बुरजा भिउस फैया रिजना बेनो ओमफ्राय आरिमा बुंदों आदाया डाइरेक्टर जानो गोसो दंना गैया जाहैदों डाइरेक्टर जानोथ' आंथ' गोसो गैया फंबाय धनिराम गयारि बुंदों आं लंपेन्ट गस्लानि बिजनेस खालामनो नागिरदोंमोन माबायदि जागोन धनिराम गयारि आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांनिसिम गिबियावनो बोर सारस्रिहरनाय थाबाय आरो नोंथाङा जायनाखि बिजनेस खामानि मावनो लादों बेखौ साक्सेसफुल जानो हागोन होननानै आं मिजिंथिबाय दा इसिबां माने कुइसन लाबोनाय जायाखै दिनैहाय माने मोनफा मोननैल' लाबोनाय जादों आरो एबार उइकनि कुइसनफोरा इसिबां माने आं मोजां मोननाय बारा कुइसन मोननाय जायाखै ओंखायनो दा जेखि जादोला सामफ्रामबो ओंख्रियाथ' गोथाव जाबाय थाया एखमबा गोखाबो जायो एखमबा गोबाबबो जायो संख्रिफ्रा एखमबा नांदनो नागिरा दा दिनैनियाबो बेबायदिनो जाबाय बारा साइसनि थिग जायासै नाथाय नोंथांमोना आंनि भिउवार्सफोरा बेजोंनो गोजोनगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होनो दाबाव आरो नोंथाङा जुदि आंखौ दासिमबो ससियेल मिडिया फेसबुक आरो इन्स्टाग्रामाव फल' खालामाखैबा फल' खालामगोन होननानै मिजिंथिबाय दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनाय जासिगोन नोंथांमोना बयबो सांग्रांथि था कर'ना भाइरासनि सायाव नोंथांमोना बयबो सिरियास जा आसा खालामो नोंथांमोना बयबो गावखौ गाव सांग्रांथि लाखिगोन होननानै मिजिंथिबाय दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनाय जासिगोन साइनिं अफ गोजोनथों बयनिसिमबो